हाय लोगोफोर, आरोबाव फिन खेबसे नोंथांमोननि गेजेराव दोंसे शायरी भिडिअजों लोगोसे नुजाथिफैदों। शायरीखौ दैथायहरदों निजोम बसुमतारी, डिस्ट्रिक्ट क'क्राझार, भिलेज गसाइगाव। दानिया फैदो बिथां हरनाय शायरीखौ दान्दिसे सम खोनासंलांदिनि। ओइ सना, आं नोंखौ थार गोसो गोरबोजों मोजां मोनो आरो अनो सना। आं सानो जोंनि मोजां मोनज्लायनाया अराय सम थाबाय थागोन होनना। आंनि गोरबोनि अननाय मोजां मोननायखौबो नोंनोनो होजोब्बाय सना। बिनि अनगा आंहा होनो हानाय जेबो गैया। नोंनो आंनि जिउ सना, नों आंखौ दाबाव सना। आंहा नोंनि अनगा रावबो गैया। नोंखौ मोनाब्ला आं थांनानै थानो हानाय नङा।